खुलुमबाय लोगोफोर आरो दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेब गोसो गोथारै बरायग्रोना लाबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' ससे इन्ट्र' आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। जोंना दासान्दि ससियेल मिडियायाव गोसारगासिनो आरोना जोंना फाथैलाय बिसिनाय बुरै बोराय बैसोआवनो दा फाथैलाय बिसिबावदों आरोना। बिथांमोननि संसार जानाया आदानिबो बारा जाबाय। बिथांमोना थैनायनि समानो फैबायमोन। बिथांमोना बे समावबो फाथैलाय बिसिबावदों। बोराय बुरै जानानैबो गावसोरनि हास्थायनाय लुगैनायखौ सुफुंनो थाखाय फाथैलाय बिसिदों। बिथांमोना दाबायदि बैसोआव गावबा गावनि फिसाला फिसाजो बिथांमोनखौ मोजाङै लेखा फरा फोरोंनांगौ, बिथांमोना मोजाङै गियान होनांगौ, मोजाङै फोरोंलांनांगौ। नाथाय बिथांमोना गावसोरनो फाथैलाय बिसिबावदों गावसोरनि लुगैनाय हास्थायनायखौ सुफुंनो थाखाय। बिथांमोना गावबा गावनि फिसौला फिसौजोफोरखौ मोजाङै गियान होलांनांगौ, मोजाङै लामा दिन्थिलांनांगौ। बिथांमोना बेबायदियावनो बोराय बुरै बैसोआवनो फाथैलाय बिसिबावदों। बिराद लाजिथावना सोमोनांथाव आरोना लोगोफोर। बे जोंना बर'फोरनि गेजेराव बिदि फाथैलाय बिसिनाया जाबाय थायो आरोना। मानो जुलि जायो आरो मानो फाथैलाय बिसियो? गावबा गावनि धोरोमाव लानानै सान बार अर अख्रां बेखौ समाय लालायलायनानै जुलि जायो। नाथाय आरो जुलि जानानै गावजों गावनो मानो फाथैलाय बिसिलायो? मानो जुलि जायो आरो रायजोफोरखौ लानानै मानो जुलि जानायमोन बिदि फाथैलाय बिसिनोब्ला? स' लोगोफोर जोंनि बर' समाजाव बिदि फाथैलाय बिसिनाया जोबोर गोहोम खोलैबाय थादों आरोना। सोरबाबा फिसाया गारा, सोरबाबा बिसिया गारामोन। जोबोर बिसोरनि न'खराव दुखु खस्थ' बिदिनो दुखु जाबोदों, सोरबा फिसायानो जा सोरबा बिसियानो जा। स' लोगोफोर जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे न'खरखौ मानो फाथैलाय बिसि होनानै गावसोरखौनो मोनसे मोजां कन्डिसनाव लांनो हानाय बायसा मोनो नामा? जोंनि बर' समाजाव मोनसे न'खरखौ फाथैलाय बिसि होयोब्ला बिनि न'खरनि जाथि बंस' गासैखौबो बोखारना होनाय, संसारनिफ्राय बोखारना होनायसो जायो। बेनिखायनो जोंनि बर' समाजाव फाथैलाय बिसिनायखौ गैया खालामनांगौ आरो फाथैलाय बिसिनायखौ जोंनि समाजाव लाबोनाङा। नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोफोर। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनानै होथार। नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंसो जोंबो थुलुंगाखाङो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो नोंथांमोननिसिम थुलुंगाखाङो। बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होथार लोगोफोर। नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय। नोंथांमोना होमबा बे ससे क्लिपखौ नायनानै ला। जोंना फाथैलाय बिसिनाय भिडिअखौ जोबोर दुखुनांथाव आरोना, नायनानै लाग्रोदो होमबा लोगोफोर।